Good morning, friends. Good morning, लोगोफोर. बियो जाबाय जोंनि न'नि मैगं भेजिटेबल्स पटेट' आलु नायलांदो लोगोफोर. स' आं नोंथांमोननि सिगाङाव ओरै दिन्थिलांसै. बैथिंजायबो दिन्थिलांसै लोगोफोर. मा दङ नायलांदो. टमेट', नैबे जाबाय सामब्राम, अनियन, नैबे जाबाय मुला. रेडिनेस लोगोफोर. नायदो ओरैजाय खोन्थालांसां. जोंनि न'नि लोगोफोर. गोजा दङ, गुफुर दङ मुलाया. रेड कालारनि दङ आरो व्हाइट कालारनिबो दङ. बेखिनि लोगोफोर. बेखिनियावनो आङो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर. थेंक्स फर वाचिं. बाय बाय लोगोफोर.